borom yapare kha kaham yapare ang kok kisano sanai gobang ma kok noro khanaka diboni jora oneke thunani musungna khanana musungmani kokro onek borok ma khanaya angui tongkhana omti rongui mano tobe kok onek nangmani no sajaka jeta samani chini borom gonang song ojamarok jasa samani kaham kok borok no sai khanarika ang kisu kisu kok no norno tabo romoti sanai o 250 কোটি টাকা এটি টেপ এনএলএফটি ত্রিপাঠিক চুক্তিनि मा फाइमानि यागुलो गोबांमा ससियेल मिडिया गोबांमा लुकुरंनि थानि गोबांमा बिभिन्न धरननि जों कखनाका कखंखा म बाहायके बागलायनाय और आंनो बाहायके बागलायनाय अनेक बरक संगाबो केस दा फाय कखंखा आबया अबनो कारिबो चुक्तिबो चिनि गोबांमा दारा दंगो o dara wo chini lukurong na tamu riman obo swijak dong o swijak lukurong no rinani je kok chukti o swijak dong o 14 nomor dara teyei no chung lukurong no rinani first step chung tabuk from rijagoi dong abo kaise scheme ni bisingtei jahate ka silai bai choba khlai painai etitep enelep simia borang no subanai simia kami amsaini sini gorib অংশনি borok bigra borok je bigra ni kono porichoy korei CPM Congress Tipra Motha IPFT kono porichoy korei bigra ni kaisano porichoy bo bigra bialo tongnai borok omti bororong no जों sini o chuktini maddome kisisa da subawoi borong no lamani pohorok tubui mano bini sugyangma jorawo subawoi kisada bono hamsari mano omono wan suguino sara tirprawo tabuk जों मालायमा पान्दा खालायो sini borom gonang TYP sini presiden Motilal Saithangka nangmani kok saka जों tamni bagai omtei opanda khaika asiram riang saka etitip no puila omti malayma panda जोंनो त्रिपेटिक चुक्तिनि परेबो hodom dodom khalai kotor ma khayei puila khumulungo narwai community se ingobo जों प्रथम खालायो आबन परे छारा तिरप्रावो तामनि बागै चबा जोंसिनि जरा एटिटिभ नि सिलायखाय चबा सिलायति फैनाय बरंनि बागैया एनएलएफटिनि चबा खायनाय बरंनि बागैया छारा तिरप्रा लुकुरंनि बागै नरंनि बागै अमनो वान सुगुइनो जोंतिनि मालायमा पान्दा ओ मालायमानि पान्दानि बिसि जों ताममान जों नरक बा सिनि लायखा मालाय लायखा खरकसाताय खरकसानो चिनि हामजाक लायमानि सिंगो फायो जों खरकसाताय खरकसानो मालायखा अंगाखाय हामजाकमानि बिसिंतिखाय जों थानचाव फायसपायो खाय आबुनि बागैनो जों सारा तिरप्राव जों गोबां जागा फ्रम बिलिखाय दंखा ताबुं मालायनानि पान्दा एमन जागा जोंनो नुङै दङ जों थांजि कुलमाया चिनि TYPC चिनि ताखुक सुरन सारा तब जीवन लड़ाई फैका आबुनि परेब गोबां मा जागा कायथरनि हामारि माने सुबावि फैका आं निजे न बिनि असुबानानि मानिनो तलाङे आं निजे बाखा गोबां मा से गन्दा तैसानि गोबां मा वानासा पारार ताम पारार आंथ सिनिया बसिनि आरो ग थांगै जे पाराव बलंग सिलायबे सबा खायना थांफ्रो आं मालायनो थांफ्रो मालायमानि आ पारारग जों कमल बालागि फ्रो आरोनि गरिब अंशनि बररक स्पेशली रियां हदानि बररक जोंनो नुगै मकल मुक्तिखलाय ओ सार ननो जों ताय नुगला का हिंतमानि नोंसोंनो फायनाय फैखाहिनि बखाचिनि बो मुक्तिखलाय थां अमथै बररनो जों ताबुं नायतुगै सुबानानि बागै जों गयतं जों बरनो पगै थांया तामखै पगै माननाय नों पुलिस बायदि फिरजाफ्रो बरनो जोंनो लामा फुनुगै खारे बानचेरिखा बरनो बलंग लांगा बायबाखाय माइतलांगै वासुंग तैतलांगै तैखानिका माइचारिखा अ बरनो जों ता बायके पगनाय चिनो बिश्राम गन्ज कि कमखा अरखि कमखा गोबां मा चबानि बिसिंतिनो तिनि
जम्पु जला दिनै yang गाबत दिजरा गोबां मा बुनि दफान बर मा खारबायखा एकमात्र सिलायबाय चबा खायनानै बागै चिनी मतिलाल साइथांका सलिलाम जनरल सीट दंमानि और जीतिवै डेपुटी चीफ मिनिस्टर का जिष्णु देव बर्मा ताबु गवर्नर पुइला त्रिपुरा हास्तेव गवर्नर आबनि बिसिङो त्रिपुरा सा उंखा अम जत्तन सिलायबाय चबा खालायमानि बुथाय आर सिलायबाय चबा खालायनानै कक साकावनाय बरक साव बलं बरक जाथामिया मुसक वाक नर नुखाना रंजित देव बर्मा अनेक बासन अनेक बरक कमेन्ट खालायो आनेंगो बुरा खाकायसो दंगो कि कलरनि कदरमा दंमानि दांगाव पन्द थांलिया आरो केम रुइ तंखा लास्ट बलं बरकनि सिलायनि चबाबाय आरो बरक तंनानि साहस करिखा खारिमा फायबायखा दिनै जम्पु जलतै थांखाय नगो आं उदयपुर एंतेखे लाई थाखाय नगो त्रिपुरा सारक बहक पेटवा खाय कलक मांगय आगे वान सारक जम्पु जल माहाजन माहाय ताब त्रिपुरा सारक माहाजन तंबायखा नायनाय लन्दर जम्पु थांनायला लंगि कानजाक आ बाजारन करगो तफन नों आरो सुरन थांखाय मतिलाल थांखाय हिननाय इको बलं बरक आगे बुथारनाय आगे रांथुम जानाय किन्तु त्रिपुरा सारक अदि सिलायनि चबाबाय जे तिनिसो पर्यन्त थांगै तंखो सिनिजाखो अकक नके बसाया आबनि बागिनो आं सानानै नायो दिनै दांसाव तंनाय जत लिडार्स रंनो अय आमचाय तै दुलनाय रंनो जाहाते काय चिनि जारा सिलायबाय चबा खायनाय ब एनएलएफ तिफन खाय तंथो ब एटीटीफन खाय तंथो ब अयनं कफन खाय तंथो बरक जाहाते काय अचुबाचु मानथिनि जाहाते करयाते गरीब वंशनि बरक जारा बरक जाहाते करते ब सिलाय रमना नांगिया बरक ब अय स्किमो मानथुन अमना कारि बचिनि 250 कोटी टाकानि अबनि पैकेज बसों दातिनो विभिन्न जागाव जों इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै जों चाइतगै दंगो इतिमध्ये चिनि मनिटरिं कमिटि पाइखा चिनि खरकाम ब्रह्मगोनां प्रेसिडेंट चिनि भाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि अंखा दिल्ली जॉइंट वर्किंग ग्रुप नि मेम्बर आं निजे अंखा महाराज बेखने ताबो त्रिपुरा मथानि चुक्तिनि व्यापार सानाय बलं बरंनि सिलायनि चबानि एकटनि व्यापार रंजित देव बर्मा सानाय कारण रंजित देव बर्मा थासिंनो चिनि मति साखा कामथले खोगरिखाय बलं बर नरक जतन सिनु दिनिसे आं एमएलए नागे आनो जतन न सिनु चिन बुबा गराबन बागै नानो नंगो टाइगार हेने बजत जागा नंगो ताबो एके मिश्र पॉइंट सानो टाइगार हेने नंगो मति साइथांका त्रिपाठिक एकटनि आगे न जों दिल्लीआव थांगै टिवाइपिसि नंगै जों जायजना आसिराम रियां तिन तंखौ जों थांलाय जाखा रां फैसा ब गोरैचिनि आजराव थांगै जों मालाय लेखा चिनि त्रिपुरा सानि चुक्ति एटीटीएफ 1993 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय बांग्लादेशनि बररन सिनिउ तिखलाय रहनानि कक अब तिनबो इमप्लिमेन्ट खालाय जागिया इनार लाइन पारमिट दिनानि कक अब खालाय जागिया अबना कारि गोबांमा जों रमिति साका गवर्नर हाउस थांका अरब तिनि चिनि मति संजतन जों थांलायखा रविन्द्र रियां एटीटीएफ नि ट्राइबल फोर्स नि जनरल सेक्रेटारि थैथां जाका बिनि मांपिलि जोंबाय गवर्नर हाउस आं सिगां वाइसारिखा मैथुनि मांपिलि नै आनि कब मैथु मान वाइ उरा मुरमखाय बगुइ मैया तामहिंगाखाय जों हा दफानि बागै जबा खालाय फैलायमानि जों खरकसा ताय खरकसानो बगलाय मैया आबुनि बागैनो जों तिनि अमते मालायमा पान्दा उरा मुरम जों मैथुनि पान्दा हायखायनो जों मन नुगो खाय ताखुरा बुखुरा आं सानानै नायो नरं नुखाना त्रिपुरा राज्यव गोबांमा नर एमएलए सलामका एमडीसी सलामका ईएम सलामका जों हा दफानि कक्साव निनि हा साबो सेक निनि मानताय साबो सेक आबनो उ एमएलए उंगिया संनि सिगांखाय खूब सावो
खूब सावो MLA मंत्री थामामनि परे MD सिंमानि परे के बसारा गया आनी MD सिदा कगै थानो आनी MLA दा कगै थानो वानसारो बदे लामा कसारा कासुइ बुजागनो अब किरो रंजित देबबर्मा MLA अबनो किरिया 2024 ने आगस्ट तारीख 5 तारीख स्वराष्ट्र मंत्री न होम डिपार्टमेंट थांगै जों चिठी रिखा अनिता खुक इंजीनियर इंटेलेक्टर सुमन देबबर्मा तंगो तिनी NLF तिनी फरेन सेक्रेटारि टाइटास खरां हिनु बनो जों थांगै रियो आबोनि परे ओ सिकांबां होम मिनिस्टार न चिठी सैका कारण त्रिपुरा राज्य एमन के बरक हाबका अब सानानि मतन क्रिखा आं स्पेसिफिक गंदा तैसा सामनु साब्रुमो एडिसे एलाका बो जागावो बरक हाबपाय क्याबो मुंगरी रिखा कोनो MLA कोनो के बंकर गया आबोनि परे प्रेस रिलीज रिखा नेशनल पेपर हिंदुस्तान टाइम रगो कटर कटर फ्राय काखा नॉर्थ ईस्ट टुडे रगो काखा त्रिपुरानि जत पेपर इंग्लिश बांला नर नुखना वानसार साहस गरै आबोनि प्रतिबाद खालायनानै गरै कारण कुबुइ क लीगल क आईनी क रंजित देबबर्मा बिनि अशोक स्तम्भ गनां पेटो अब सैरिका रंजित देबबर्मा ताबुक साधारण बर गया बो लुकु बायसंजा खरकसा MLA प्रतिनिधि बिनि राइट्स दंगो सानानि आगामी मासो पार्लियामेंट कैसे एसुरेंस कमिटी ने कॉन्फ्रेंस सुनाय त्रिपुरा विधानसभा ने एसुरेंस कमिटी ने चेयरमैन आं जेटा प्रतिश्रुति रिव अब माखायनाय एकाय आबुनि बागिनो ताकुरा बुखुरा जों किरिवै नगा हाबै तङै लाब करिखा जों सेक जाकते मानताय सेफ्ले जाकते जों केसेबका 1971 नि 29 नवेम्बर होम मिनिस्ट्री हयते मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नि हयते गवर्नमेंट इंडियन हयते कासे चिठी जत भारतवर्षनि चीफ सेक्रेटारी ताई यूनियन टेरिटरी नि सेक्रेटारी चिठी रहका आ चिठी नम्बर आन थाने तंगो नम्बर उनखा 3511/16/71-IC तामो साकारो आ चिठीवो साका 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय बरक भारतवर्षनि नागरिक उमाया बरक न रमय कायसा डिटेंशन केमो तंग बंगने हावा फेर रहदि कार्यकर उनखा खलाय जागिया तांगै खलाय जागिया कारण चीनी मुभमेंट करै जों राजनीतिक नेतारनि कक खनावै बरबाय तै दुल जागै आल कालामा फुनु तंगो केबो समाजतंत्र फुनुगै तनिखा जोंनो समाजतंत्रंखाय जों जतनो समान उंनाय केबनि अधिकार सेफले जागला केबो फुनुका पदरे पद दाबी मति माननाय आसल जेता चीनी जे तिखि तंगनानि थिनांनि जे तंगनानि अबनति जों वाचुमा करै दिनै चीनी हानो जों हेनो बुनि दफान बर रक सेखिबाय क्या जों बाय सिलायबे कगलायदो बर सेकनाखा ना तानरायखा सिरिं बिना जुद्धे थै थपसा खिख्लायै कलम थै थपसा खिख्लायै न त्रिपुरा साबाय त्रिपुरा साना राजनैतिक मुथुंगै वालाय रिवै बरक दिनै चीनी हानो सेगै खिपका अकग्न पर्यन्त जों ताबुक सारागलिया MLA मिनिस्टार उंगै नरं नुकना गोबां मानसिनि मुंखा एडिसो CM मुंखा विधानसभा मंत्री सभा MLA उंखा विरोधी दल उंखा अब जतया तिनी ATTF नि सा मंच साका साबतं सुरन हाय बरक तिनी NLF तिनी सुरन एकमात्र बयबे कबरफान हिंजाक्टो काहामफान हिंजाक्टो बन तिनी साइ दंगो जों किरिया सुरन आगुलि थांबो लामा दा बोथारजोंनो अरनि देवान बाजार थांफोर दा बोथारजोंनो वान सुगेस
आं चिठी रिमानि परेवो गोबांमा बरक कायसा दफानि बरक आं मुंखाय सालिया गोबांमा बरक आनो क्रिटिसाइज खायो अमो कायसा कम्युनिटी बरक न टारगेट खाइसे म खायो सोशल मीडिया नखरका खना आं केस खाया ना बने तै दिनै आनि पेस न साका खना बने केस खालायनाय सुतरां ताखुराव बुखुरक अमो सिमिया सीएबी जों आंदोलन खालायखा सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल ने एगेंस्ट खाइलेखा कासलायखा मुक्ति खिकलायलेखा ककजाखा दसराम चमुनि वो तिनी सिरिं चांथांखा जखन ते सीएबी सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल पास थांखा सीए थांखा सारा त्रिपुरावो बुनि दफानि बररक गुसे खामजाखा बाजी सकलायखा बाजी सकलायखा तामो साका सीएव 31 डिसेम्बर 2014 जरा जरा फाइनाय बरं नागरिक माननाय हिनै साका सुतरां ताखुरक बुखुरक अमनो ओ सीए नो इम्प्लिमेंट खायनायनि बागै त्रिपुरावो 2024 नि 18 तारिख मेवो कायसा एम्पावरमेंट कमिटी खालायजाखा आबोनि चेयरमैन का रवींद्र रियांग दिनैसिम पर्यन्त विधानसभा आं बै सुदीप राय बर्मन प्रश्न तिसाका सीआईए लगुंगमानि परे आइन चालुंगमानि परे खरबुसुक त्रिपुरा राज्यनि बरक एप्लिकेशन खायका सिटिजेनशिप मानन बागै खरकसा बरक करे खरकसा आंको करे कारण सीएव नों जुदि अनलाइन नों जुदि एप्लिकेशन खायका नागरिक मानन बागै सिटिजेनशिप मानन बागै नों बांलादेशनि ब जागानि फायका अब नों उल्लेख मा खालायगारानाय आरो डकुमेन्ट्स कायसा मारियो आकाबो भेरिफिकेशन थानाय ताई निजेनो बांलादेशनि गसिना माने कलायो आबोनि बागैनो कुन वानजै बांलादेशनि फायनाय ओ सीए नि परेवो कायसे एप्लिकेशन तिनिसिक पर्यन्त ताखुरो बर एप्लाई खालाया 2025 27 तारिख मार्च ताई कायसा आइन पार्लियामेंट पास सुनखा तामा आइन इमिग्रेशन एंड फरेनर्स बिल 2025 एतो आइन नुखा किंतु फातानि बरक नन रमजागिया तिनी गुजरात तिनी दिल्ली वो तिनी आसाम नकल फेक आधार कार्ड भोटार आईडी कार्ड तुई जरा बस्ती खलाई तंगनाय बरना थांगे रम नाहारे तिखलाई रहजागो प्लेन बाइसे नर तुबै ओ साब्रुम बदार तैखायै बरना एं बांलादेश हर कुठुको तिखलाई रहजाखा नक सोबाय रिजाखा बरंनि कलनि र आर त्रिपुरा राज्य कोन एक्शन करे तांगै जोंनि र आबनो तैयै चिनि बर र ककसाया चिनि नेता र ककसाया साका साया चिन बर र साया तांगै राजनैतिक स्वार्थ वो बिनि राजनैतिक खातिनि वो कुनु केबे मुंगा आसाइनो आबनो किरिवै सारा गया चिनि बर रक चिनि त्रिपुरासा एमएलए एमडीसी एम रक आबनो किरिवै सारा गया मिनिस्टार रक सारा गया ताकुरो बखरो ताई जों आं लास्ट अमनो सानानै नायो ताबो पाकिस्तान इंडिया नि बिसिंगो युद्ध सलि दङ बिरतिंखा आं सानानै नायो जे बांलादेश भारतनि साहाय्य नावै भाषा आंदोलननि तैयै सभा खालायै बरक स्वाधीनता मानखा সেই बांलादेश ताबक इंडिया बे पाकिस्तानी युद्ध खाया पाकिस्तान बरक सहयोगिता खालायनायनि बागै बरक समर्थन खालाय दंहा आं सानानै नायो एवं इतिमध्ये चीनी भारतवर्षनि टप लेवलनि एजेंसी बैंकक सालायखा आं साका सार इंडिया बाय पाकिस्तान बिसिङाव जुदि युद्ध नांलायखाय जारा एटिटेटनि रिटार्निस बर सिलायसि जाकारफानो सिलाय कगना रोंमानि आबो ताबुगो पगयाखो सुतरां बरनो भलन्टियार हिसाबै जों तलाङै मानो आबोनि बागै बरक
प्रेक्टिस खालायनो नांनाय फिल एक्सारसाइज खालायनो नांनाय बंनि शरीरिक आबोनि बागै निनि कमेन्ट तामो आबोनि बागै नोंथांमोन साननानै ब साका अब ठीक दङ नर खालायमानो कोनो आपत्ति गैयै गभर्नमेन्टनि बखाक्तै सुबानाय आबोनि बागैनो जों साइ दङ जुदि बांलादेश जुदि पाकिस्तानाव समर्थन खालायै पार्बतनि चिटागां एयरपोर्ट नेवी ढाका एयरपोर्ट सिलेट एयरपोर्ट बेवहार खाय जुदि नर्थ इस्ट न कंगनानि सुजुग रेखा इंखाखाय आं इंडिया गभर्नमेन्ट आपिल खालायनाय आह्वान जानांनाय एक समय त्रिपुरानि लाइबुमा इतिहास सैजाक मेप दङ সেই চিটাগাং পার্বত্য চট্টগ্রাম সেই কুমিল্লা সেই রুশনাবাদ চাকলা রুশনাবাদ অমন তুই অমন দখল খাই না হানানি চিনব জরা ফাই দं फायखा जों माना हानाय अमन खागड़ाछड़ी डिस्ट्रिक्ट जत त्रिपुरार मेजरिटी रांगामाटी डिस्ट्रिक्ट चाकमा राजा दङ देवाशिष राय यार मगनि राजा दङ बान्दरबन अब कटाल भावे खायै और कैसा राष्ट्र अथवा भारतनि एकटा राज्य और सृष्टि खायनानै चिनि प्रयोजन मान दिनै पाकिस्ताननि एगेन्स्ट बालुचिस्ताननि बरक मिया बरक स्वाधीनता घोषणा रेखा एवं भारतना आपिल खालायखा जोंनो हाई कमिसन खलंनायनि बागै दिल्लीयाव जोंनो जागायनानै उंथन होनाय जों पाकिस्ताननि पाट गैखा होनाय सुतरां जों दियारमा थांनाय चिनि मानथायनि बागै चिनि दफानो बतैखायनो थांनाय चिनि आसिराम रियां साइथांगा थासिंगो लास्ट पर्यन्त जों चिनि थै तंसाक जों हा दफानो हामजागनाय जों सभा खालाय थानाय जों कक साइ थानाय और एमएलए बोसालायनानै एमडीसी बोसालायनानै अमुमां जों 77 बছर रंलायखाबले अनेक मन्त्री ओंखा चीफ मिनिस्टार ओंखा एमएलए ओंखा एमडीसी ओंखा किन्तु चिनि तामले ओंखाबा कमी सुगै थांखा सेकजाक्टा हा केसेबै थांखा विश्रामगंज बाजार लेनामा हाती अम एक समयत एडिसिनि तंमनि सीपीएमनि समय मन एडिसिनि फातार तेख्रा कलांखा चम्पकनगर साधुपारारक जत एडिसिनि फातार तेख्रा कलांबायखा सीपीएमनि जराव सुतरां जों ताइ सिरिंखाय तंनायनि जराखौ रेखा आं नरंनो ब्लेके हामबाय मा याफारो दिनैनि जों पयला विश्रामगंजव अमति पान्दा कैसा खाइमा माने बागै ब्लेकेन तंटक्का अम चिनि ताखुक सुरन साका थिनांगो जों टेप गाहाम खायनाय नरक और चिनि तुइ दुलना रबै मालायदि नरंनो जों जे स्किम नानि वानसुक दङ आबोनि फर्म दङ अ फर्म नरक नाहाबायदि खानासनि बिसिंगनो हयतो तिनि किसु फर्म बुदय बन यूट्यूब फैगाना ताइ बाकी फर्म रगनो खानासनि बिसिं मान थाङानो नरक जतनो गाहाम तंनि बसकांनि सालो चिनि हा दफाव जों राजनैतिक बै सिनि जागै चिनि दफानताय मालिया जों थानचा खायै मानथायनि बागै जों माका सुनाय एवं चिनि एटीटीएफ एनएलएफ तिनि जे त्रिपाक्षिक एकर्ड मनो जुदि इमप्लिमेन्ट खालायाखाय आगामी दिन त्रिपुरा हावा डेमोक्रेटिक लामातै कटाल खाय सभा जों चेंनानै जों वानसुगै दंगो काय आबोनि बागैनो जों प्रस्तुति बो माननालायनाय जों निजेरा बिसिंबो मालायनाय ककबो मा सालायनाय थानचाबो मांलायनाय गाय सुतरां ताखुरा बखुरा आं ताइ बिसि ककलगलिया नरक जतना काहाम तंदे ताइसा हाय ना हाय जतननो का काहाम ताइ हानजामा याफारै आन कक मुसक्ति नंथिनो जतननो खुलुमका हामबाय।